समाव बर'आ इंराजिनि एंखरनि खोथाखौ बुजियालासिनो बे आर'नाइखौ गावनो खेवनानै बिसिबाबो खेवनानै गोदोनाव सोनानै आरामसे जिरायबाय बयबो मिनिबाय बिथांखौ। गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो बावहरग्रोनाय जाबाय। जाय बिथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो गुरैयै खावलायबाय। मानोना भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट। जों गासैबो बर' हारियानो बे भिडिअखौ मोजाङै नायनानै मोजाङै बुजिनानै लानाया मोजां। दिनैनि भिडिअआ डिलिमिटेसन आरो आथिखालनि दैदेनगिरिफोरनि सायाव जागोन। सोर दैदेनगिरिफोरा बर' हारिखौ बबे लामाजों आरो माबायदि लामाजों दैदेनगासिनो दङ बिनि गुवारै बेखेवनानै होनाय जों नुनो मोनगोन। दा बे बेखेवनानै होनाय भिडिअआ मैयासो ओंखारलांदों। बे भिडिअआव जोंनिनो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां अमरश ब्रह्मआ मा फोरमायखो ट्राइबेल एबा बर' हारिनि सोमोन्दै एबा जोंनि 6 शिड्यूल काउन्सिलनि सोमोन्दै बिथाङा गुवारैनो माखासे खोथाखौ फोरमायदों। बेनिखायनो गासिबो भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजाङै बुजिनानै लानो थाखाय आं गुरै खावलायबाय। 2003 सनाव 10 फेब्रुआरियाव BLTजों आसाम गभर्नमेन्टजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों एग्रीमेंट जानानै जे 6 शिड्यूल अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सेल्फ गभर्निंग बडी दानाय जादोंमोन अंडर 6 शिड्यूल। दा बियो थाखाय जोंनि बिराद गिदिर मोनसे एग्रीमेंट जादों आरो बे एग्रीमेंटआ उनावहाय एक्ट हिसाबै पास जादोंमोन आइन हिसाबै। दा इंडियन कन्स्टिट्यूशनाव बे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एक्ट बे जानानै थाबाय आरो बे मथे जोंखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ अटोनोमास 6 शिड्यूल डिस्ट्रिक्ट काउन्सिल होननाय जायो। दा बेबादिबा जों नुनो मोनदों भारतनि कन्स्टिट्यूशनाव लिरनाय दङ 330 आर्टिकलनि C क्ल'जआ बेवहाय बुंनाय जादों जे आसामनि अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव सिङाव थानाय MLA MP समष्टिफ्रा ST रिजार्व जायो आरो 332 नि बी मथे मा जायो जे आसाम स्टेटनि सिङाव थानाय डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल अंडर 6 शिड्यूलनि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिया गासिबो ST रिजार्व जायो। ओंखायनो जोंहा कन्स्टिट्युशनेलि BTCनि सिङाव जेसेबां एसेम्बलीज कन्स्टिट्युएन्सि दं बेखौ जोङो गासिबो रिजार्व मोननायनि मोन्थाय दं। जेरै मेघालयाव 60टानि बिथोराव 56टा समष्टियानो ST रिजार्व, मोनब्रैबो बिसिना जेनेरेल। थिक कार्बि आंलं अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव बे गासिबो 6टा समष्टियानो ST आरो 6टा समष्टि MLAजों मोनसे लकसभा बानायदों डिपु लकसभा बेबो ST रिजार्व। नाथाय आं नुनो मोनदों बेफोरबादि कन्स्टिट्युशननि कनसेप्टआ जोंनि दुलाराय बर' फरायसा दैदेननाय दिपेन बर' बिथांमोननाव बे कनसेप्टआ निस्सय गैया। दुखु गोनां बाथ्रा माब्रै बिथांमोनहा कन्स्टिट्युशनखौ फरायामोन आरो बिथांमोनहा दासिमबो BTC एक्टनि क्ल'जफोरखौ नायाखै नामा जाय क्ल'जफ्रा एक्ट जानानै दङ इन्डियान कन्स्टिट्युशनाव। होमबा बिथांमोनहा दिनै मानो BTCखौ निस्सय बिसोरो जुदि मोजाङै स्टाडि खालामनायमोनबा 6 शिड्यूलनि प्रभिजनखौ मोजाङै मिथिनायमोनबा दिनै बिथांमोनहा BTC 6 शिड्यूल होननानै बिखा फोरदांनानै खोथा बुंनो हागौ। दा आं थारमाने बिथांमोनहा 6 शिड्यूल अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलखौनो माने नायनो हाया। बिसोरो हारसानि सार्थ हारसाफोरनि माने सम अधिकारनि खोथाखौल' बिथांमोनहा बुंबाय थायो। अब्ला बेबादि हारसाखौ प्राधान्यता होनानै हारसानि सुबिदा उसुबिदाखौल' सानै हयै खोथा बुंग्राखौ नोङो जों बोरै बर' होननानै बिथांमोनखौ बुंबावो। बिथांमोनहा बर' महर लानानै बर'नि दल संगठननि दैदेनगिरि जानानै हारसानि निरापत्ता हारसानि राइट हारसाफोरनि सम अधिकारनि खोथाखौल' बिथांमोनहा बुंनायखौ जोङो नुदों। दिनै दिपेन बर'आ थांनाय 19 तारिखआव बियो मोनसेबो क्लेम्स एन्ड अबजेक्सन आगोलाव होआखै। जेब्लानाखि बिथाङा गसंनानै खोथा बुङो अब्लाना कमिशनारआ बुंदों बोले हु आर इउ
From which group? What is the name of your organization? Your organization, please. Nakshindan. FSU na Mumbai. Election Commissioner under. From FSU, we didn't receive any sort of papers, claims and objection papers. We don't receive. Everybody bitanga Mumbai. Without submitting paper, no one has right to speak. Everybody kata bitanga Mumbai. The basic Osman agent college Jordan. They without submitting claims and objection, suggestion, meeting of Road Hanganai, Madhok Dep International Auditorium of Depen Boro, Bosonane, Katabumba, Jaiko, Maniki Election Commissioner, accept Kalamna have. Janikolo Konoi, you did not submit any papers regarding claims and object. We don't find any sort of papers from your side. Bebadi Katabunga in Bitama, Oblabu, Brabra, Bitama Katabunga. बुंदोंब्लाबो बिथाङा खिन्थु मा बुंगोन मा बुङा जे बिटिसिआव 6टा मोनखाबाय मोनब्रैल' एसटि जाबानो जों गोजोनबाय होननानै बुंबाय जायनाखि जोंनि लुबैनाय गांनाय उखैनायनि पुरा माने 100% बिरुद जों बिदों 15टायाव 15टाबो 10टा नङा 11टा नङा 12टा नङा दिपेन बर'आ मात्र 10टा बिबाय बबे जुक्तिजों 10टा बिखो बिथाङालाय बेसिसआ मा बबे जुक्तियाव बबे बेसिसआव बिदोंब्ला हा बिटिसिआ जुदि माबाबा शिक्षित अट'नमास काउन्सिल बा बाहाय जुदि 40टायाव 30टा मोनदोंबा होमबा ट्राइबेलनि कोटाया बेसेबां 75% 75% बा 15टाव बेसेबां जायो 11.25 जायो 11.25 होमबा 11टा बिनांगौमोन जे बिटिसि मथे माने स्टेटास को मेनटेन खालामनानै 11टा एमएलए सिटखौ एसटि जानांगौ होननानै बुङोब्ला एसे खोनासंजायोमोन बा जुक्ति दंमोन नाथाय बिथाङा बेखौबो बुङाखै क्लेम्स एन्ड अबजेक्शन साजेसन बयबो होदों गासिबो संगठना नोंथांमोनहा मानो होदिया मानो होनो हादिया थारमाने नोंस्रा जेबो क्लेम्स एन्ड अबजेक्शन होननाय जिनिस गैया मानोना नोंथांमोनहा बिनि आगोलनो बे डिलिमिटेशन ड्राफ्ट पाब्लिकेशन गोजोननानै नोंथांमोनहा खरखा गावनानै अमा बेदर जादों दाउ जादों नंखायनो नोंथांमोनहा दा बे डिलिमिटेशननि सायाव बिराद गोजोननाय दं आरो नोंथांनिफ्रायनो जेबो क्लेम्स एन्ड अबजेक्शन होनो हायाखै निश्चय बेबायदि नोंथांमोनहा जादों दिनै बिथांमोनहा सिक्स शेड्युलनि सोमोन्दै मानो स्टाडि खालामो मानो सिक्स शेड्युल पावार एन्ड फांसन मानो बुजिया लासिं सिं बिसोर स्टाडिबो खालामाखै नंखायनो गावसोरनि बिटिआर एफोराव मा मा दं जेबो हयथ' नलेजआनो गैया इंराजिखौनो रोंगौना रोङा बिराद सन्देह दं इंराजि रोङै गोजाखायनो दाखालि क'क्राझाराव दुरान्ड कापनि बे सेरेमनियेल प्रग्रामाव एंकरा बुंदों प्रमद बर'खौ अनारेबल जेनेरेल उमुगनो बर'नि हारिमुनि बुस्थु आर'नाइखौ प्रेजेन्ट होनो थिनदों प्रेजेन्टेसन होनो थिनदों गान होनो थिनदों प्रमद बर'आ इंराजिनि एंकरनि खोथाखौ बुजियालासिनो बे आर'नाइखौ गावनो खेवनानै बिसिबाबो खेवनानै गोदोनाव सोनानै आरामसे जिरायबाय बयबो मिनिबाय बिथांखौ थिग प्रमद बर' दिपेन बर' बिथांमोनहा खुनु इंराजि रोङा बे जिनिसा फोरमान जाबाय जायनि फलाव बिटिसि एफोरखौ बिसोर फराया बिटिआर एफोरखौबो निश्चय फरायाखै जायनि फलाव ब्लाइन्डलि दिपेन बर'आ बुंबाय थायो माने बिटिआर एफोरखौ आखरे पालन खालामनांगौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेखौल' बुंदों नोंनि बिटिआर एफोराव बेसेबां बर' हारि बिरोधि खोथा दं नों मिथिगौ दिपेन बर' हेभ इउ एभार स्टाडिड बिटिसिआव मा दंमोन नों मिथिगौ बिटिसिआव नोंनि चिफ डेपुटेशिपखौ केबिनेट मिनिस्टार होदोंमोन नोंसिनाव बे दं नामा बिटिआरआव स्पिकाराबो केबिनेट मिनिस्टार जादोंमोन आदार इएमफ्रा स्टेट मिनिस्टार जादोंमोन नोंसिनि बिटिआरआव मा प्रमद बर'आबो केबिनेट मिनिस्टार जायां मोनाखै नंखायनो नोंस्रा मान सन्मान गैया रावबो सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया नोंसोरखौ सार बुङा इउ आर बिल' दा प्रिन्सिपाल सेक्रेटारि एन्ड सेक्रेटारिस इउ आर मेयर लाइक ए पन्चायत प्रेसिडेन्ट बे हिसाबै नोंसोरो बेफोर माने डिजिगनेसन प्रट'कल जेबो मिथिया सोलोंनानै ला नोंसोर बर'नि थैनाय थांनायनि खोथा सानग्रा होननानै बुंनांलाय दिनै बर' हारिनि थैनाय थांनायनि खोथा सानग्राब्ला दिनै दानि डिलिमिटेशनाव नोंसिनि रला मा जानांगौ what role should have been taken from your side नों सानसुमा खुंगुर बैसोमुतियाखौ मानो रायो सानसुमा खुंगुर बैसोमुतिया खेब्रै एमपि जानानै
दिनै बे बोराय 80 बोसोर बैसोआवबो बे हाथा हामा खागासिनो दं जातिनि थाखाय खोथा बुंगासिनो दं सिख सिदुरनि थाखाय खोथा बुंगासिनो दं जोंनि ट्राइबेल माहारिनि थाखाय खोथा बुंगासिनो दं 15थायाव 15थाबो एसटि रिजार्भ जानांगौ एज पार कनस्टिटिउसन सानथुमाया बुंदों उदालगुरि लकसभा जानांगौ होनदों एसटि रिजार्भ जानांगौ होनना बुंदों क'क्राझारखौ एसटि रिजार्भ खालामनांगौ एज पार आर्टिकेल 330 नि C क्लज मथे होनांगौ होनदों सानसुमाया जे पइन्टजों खोथा बुंदों नोंसोर दिनै बुंनो हादों नामा लाजिया नोंसोर सानसुमाया नोंखौ मानो रागा जोंदों नोङो कनस्टिटिउसनेल खोथा बुङाखै नोङो सिख सिदुरनि खोथा बुङाखै नोङो आर्टिकेल 330 नि खोथा बुङाखै नोङो आर्टिकेल 330 नि प्रभिजननि खोथा बुङाखै नंखायनो नोंनि स्पिचखौ दाखालि माधबदेव अडिटोरियामाव बिथाङा बुंदों I condemn the speech of Mr. दिपेन बर' प्रेसिडेन्ट अफ एबसु भिडिअखौ नायनानै निस्सय गासैबो रायजो राजाफ्रा हमनो हाबाय बुजिबायबो दा आसल खोथाया जाहैबाय बिथाङा बुंनाय बायदिनो जुदि जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा हाबाखौ मावमारदोंब्ला जोंनि बर' हारिया जोबथारनायाव मा जाहैगोन साननो गोनां बाथ्रा जाबाय जाय आफादखौ जोङो हारिनि सिनस्रि होननानै सानोमोन दिनै बे आफादा जुदि जोंनि बर' हारिखौ गोरोन्थि लामाजों दैदेनलांनो नाजादोंब्ला बियो जोबोद गोरोन्थि जागोन आरो बेखौ बर' हारिया माब्लाबाबो निमाहा होनाय नङा बेजों लोगोसेनो प्रमद बर' बिथांखौबो आङो मोनसे खोथाखौ खावलायहरनो लुबैयो बिथां आर्मि जेनेरेलखौ लाजि फोनांनाय बायदि जादों होननानै आं सानो बिथाङा जुदि थारैनो इंलिसखौ बुजिमाराखैमोनब्ला बा बुजिमाराब्ला बर' रावजों फोरमायनानै होनो एंकरखौ सिगाङावनो खावलायखानानै दोनोब्लाबो मोजां जागौमोन एसे सोंखारिजाथाव बायदि जादों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मानोना सासे आर्मि जेनेरेला बबे रेंकआव थायो बयबो मिथिगौ इयुनाव जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थि जाया आङो गुरैयै खावलायनाय थाबाय सांग्रां जानानै साबधान जानानै हारिखौ दैदेननो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय खैफोदनि लामाजों लाङालासिनो मोजां लामा दिन्थिनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै आं गोबांथार बुंला भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ